बे समाव सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौतमनि ढेकियाजुलि बियाबनि सिङाव थानाय बे सपाइ रौमारि गामियाव जों दंफैयो आरो बे सपाइ रौमारिनि मोनसे गोजोनथाव जों बे समावहा बाथौ बिबुंसार जानो फोसावनो सानदों आरो बाथौ बिबुंसारनि जानानै जों जोंनि केमेरा पार्सन दिनेश बसुमतारीखौ जोंनि मोनफ्रोमबो नुथायखौ दिन्थिफुंनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। गिबियावनो जों ढेकियाजुलि बियाब दुलाराय बाथौ गौतमनि मांगोन आफादगिरि बिथांखौ जों बरायनाय थाबाय। बरायबाय नोंथांमोनखौबो जों बरायबाय। दिनै गोजोनथाव बाथ्राया बेनो जाबाय जे सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलि बियाबनि सिङाव थानाय बे सपाइ रौमारि गामियाव 75 नखर बर' गामि नखर बे 75 बर' गामि नखरनि बिथोराव दिनै 10 नखरा बाथौ दोरोङारि आसार खान्थियाव बाथौ गोथार सिजौ गायनाय हाबाफारि लादों आरो बे गोथार सिजौ गायनाय हाबाफारिखौ दिनै जोङो बाथौ बिबुंसार जानानै बरायनायजों लोगोसे गासैबो सिबियारि नोंथांमोनसिम दिन्थिफुंनो सानदों आरो बे समाव जिहेतु ढेकियाजुलि बियाबनि मानगोन आफादगिरि जों दं मानगोन राजुराम बर' बिथांजों जों दसे सम जोंनि बाथौ बिबुंसार मोगाबलायनो सानदों। जिहेतु दिनै नोंथांनि बियाबावहाय सपाइ रौमारि बर' गामियावहाय 10 नखरा दिनै बाथौ दोरोङारि आसार खान्थियाव सिजौ गोथारनि सिजौ गायसनबाय। बे बेलायाव नोंथांमोननि बे गामियाव माबायदि राहा लामानि गेजेरजों दिनै बे गामिखौ मोननो हादों एसे फोरमायनो थाखाय खावलायबाय। गिबियावनो आङो ढेकियाजुलि बियाब दुलाराय बाथौ गौतमनि जानानै आफादगिरि हिसाबै जों नोंथां बाथौ बिबुंसारनिफ्राय खौरां लाग्रि नोंथांमोननिसिम जों बरायबाय लोगोसे खुलुमनाय थाबाय। आं दिनैनि बे सानखौ जोबोद गोजोनथाव एबा मोनसे जारिमिनारि सान होननानै सानदों। मानोना नैबे सपाइ रौमारि पथार गामिया जोबोर गोजामथार मोनसे गेरेमसा गामि। जों उन्दैनिफ्राय नुबोबाय थादों बा जोंनि आबौ आबैमोनाबो बे गामिनि जारिमिननि सोमोन्दै मोजाङै मिथिगौ। जोबोर गोजामथार थारमाने एसे गोगोम समायना रमायना मिथिंगाजों बुंफबना थानाय मोनसे समायना गामि। नाथाय बे गामियाव जोंहा जिहेतु धोरोमारि फोसाबनाय नांगौ, सांग्रांथि नांगौ एबा समाजारि जिथु फोसाबथाय नांगौ बेयो जाफुङाखैमोन। जों बियाबनि बिबानगिरि हिसाबै जोङो गोबां समाव बिथांमोननि गामिनि दैदेनगिरि बिथांमोनजों जोङो सावरायबोदों आरो नाजाबोदों जोंनि जिथु फोसाबथाय बाथौ धोरोम बेनि नियम खान्थिजों। जिहेतु जोंहा बाथौ धोरोमा जोंनि बर'नि असे धोरोम, आगु धोरोमथार आरो बे बाथौ धोरोमनि गेजेरजों जिहेतु जोङो मोनसे हारि बा जाथिखौ जोङो गेरेमसा दानो हायो, लोगोसे न'खरखौबो जों गेरेमसायै बनायनो हायो, समायना रमायना महर होनो हायो आरो साफ्रोमबो सुबुंफोरखौबो जोङो गोग्गोम मोजां खालामनो हायो, आदर्शबान खालामनो हायो बे बाथौ धोरोमनि गेजेरजों। जों बेफोर खोथाखौ जों बिथांमोनजों गोबां समाव रायज्लायबोबाय थादों आरो बुजायबोबाय थादों। उनाव जोबथारनायाव दिनैनि नैबे सानाव दिनै 19 तारिख मार्चनि 2020 मायथाइनि बे सानाव बिथांमोना गिबि हिसाबै जि नखरा फैबाय। दिनै बे नखराव थारमाने लानो गोसो दङ, बिथांमोना गासैबो लागोन। नाथाय जायगानि उसुबिदायाव बिथांमोना दा लास'नो हायाखै। साननैसोनि उनाव आरो लाबावगोन होननानै जोंखौ लिंहरबावगोन होननानै बिथांमोननि गामिनि दैदेनगिरि बिथांमोना जोंखौ फोरमायहरदों आरो बेजों लोगोसे बिथांमोना जोंखौ खोथा होदों गामिनि जिथु थानसालि दङ बे थानसालियाव बे बाथौनि जिथु सिजौ बेखौ थुगोन होननानै जोंनि सेराव खोथा होदों आरो जोंबो वेलकाम जनायदों। जिहेतु जोंनि आदर्श, जोंनि बर'नि जिथु बाथौ धोरोमनि गेजेरजों बिथांमोना गामिनि समाजखौ सुस्रांनो नागिरदों आरो आदर्शबान खालामनो नागिरदों। बेनि थाखाय जोंबो जेसेबां हायो बियाबनि बिबानगिरि हिसाबै जोङो हेफाजाब होगोन, बेनो आरो। 75 नखरनि गेजेराव दिनै 10 नखरा बाथौ दोरोङारि आसार खान्थि गायसननो थाखाय थाग थियारि खालामदों। बाखि नखर जिखिनि गायसननाय जायाखै, 25 नखरा गायसननाय जायाखै बा बे 25 नखरा बे 15 नखरनि सायावहाय माबायदि मदद दङ एसे फोरमायगोन नामा? मददथ' फुरा दङ। बिथांमोना खावलायग्रोदों गिबियावनो 10 नखरखौनो थारमाने लाग्रोनो थाखाय खावलायदों आरो बिनि उनाव बाखिफ्राबो लागोन आरो गावनि समय सुबिदा मिलिनानै आरो। बे समाव ढेकियाजुलि बियाबनि नोंथाङा सासे आफादगिरि जानानै बे गामिखौ माबायदि मदद खालामगोन बा बे गामियाव जिहेतु बाथौ दोरोङारि आसार खान्थि फैबाय, बे बेलायाव थानसालिनि गोनांथि जागोन। थानसालि लुफुंनाय बेलायाव नोंथांमोना ढेकियाजुलि बियाब दुलाराय बाथौ गौतम जानाय माबायदि मदद खालामनो सानदों नोंथांमोननि बियाबनिफ्राय? गिबियावनो जोङो मदद खालामगोन। जिहेतु बिथांमोना जोंनि बे फोसाबनाय बाथौ धोरोमखौ लानाया एसे गोदान, दिनैसो लादों। बेयाव आर'ज गायनो बिथांमोना एसे उसुबिदा जागोन। बेनि थाखायनो जोङो हुक्राजुलि बियाब लोगोसे जोंनि ढेकियाजुलि बियाब लोगो नांनानै जोङो आर'जखौ फोरोंनायनि राहा लामा लागोन होननानै बुंदों। गामि हिसाबै राननानै होगोन जोङो बिथांमोनखौ आर'ज फोरोंनो थाखाय। आरो बेजों लोगोसे जोंहा जिथु बाथौनि आसार खान्थि, मोसानाय दामनाय देनाय बेफोरखौबो जों फोरोंलांफाबाय थानाय जागोन। आरो जिथु थानसालि लुनायनि बेलायाव जों सरकारनि माखासे आसनिफोरखौ जोङो खोनानो मोन्दों एबा माखासे आसनिफोरखौ सरकारा दा मावफुंनायनि हाबाफारिबो लादों। बेफोरखौ जोङो बिथांमोननि गामि आफादनि दैदेनगिरि बिथांमोननो जोङो फोरमायगोन आरो बोरैबादि सरकारनिफ्राय थानसालि लुफुंनायनि जिथु फान्ड एबा थाखा फैसा मोननो हायो, जों बे लामाखौ दिन्थिना होगोन आरो बेनो।
ढेकियाजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरि राजु बर'खौ जोङो बाथौ बिमुंसारनि बेबायदि रादाब होनायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय आरो बे फैबाय थानाय बाखि 25 न'खराबो गायसननायनि राहा लामा लागोन होननानै आरो मदद खालामगोन होननानै बिथाङा बाथ्रा होनायनि थाखाय जोङो बाथौ बिमुंसारनि बिथांखौ साबायखर जासिनाय गोजोन्थों। बे समावहाय दिनैनि हाबाफारिनि गेजेराव जों मोननो हादों हग्राजुलि बियाबनि दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरि माधब बसुमतारी बिथाङा जोंजों दङ। जों माधब बसुमतारीया दिनैनि बे सिजौ गायनाय जा हाबाफारि बे हाबाफारियाव हग्राजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुम जानानै बे मासरौमारि सपाइ गामिनि जा 75 न'खरनि गेजेराव दिनै 10 न'खरा गायसनबाय बे बेलायाव नोंथांमोना हग्राजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुम जानानै माबायदि राहा लामा लागोन आरो माबायदि हेफाजाब खालामदोंमोन आरो बेसेबां न'खरा गायसननायनि लामाखौ नोंथांमोना सानदों एसे अननानै फोरमायदोंमोन। गिबियावनो बाथौ बिबुंसार निउसनिसिम साबायखर बावबाय हग्राजुलि बियाब बाथौ गौथुम जानानै दा दिनैनि बे सानाव जों जोबोद गोजोननाय मोनदों जिथु सपाइ रौमारि 75 न'खरनि गेजेराव जिथु 11 न'खरा जिथु बाथौ गायबाय बा सिजौ गायबाय दा बेखौ लानानै जोंनि हग्राजुलि बाथौ महासभा आनसलिकनि सिङाव जिखिनि गामि दङ बिथांमोना हाजासे गोजोननाय जासिदों साबायखर जासिदों आरो आसा खालामदों बिथांमोना दान मोनसेबा मोननैनि गेजेराव जिखिनि गायसनबावनो दङ बिथांमोना गायसनगोन होननानै जोंनि गेजेराव रादाय होदों। दा दिनैनि बायदिनो नेक्स्टआव आरोबाव बिथांमोना गायसननो रादाबखौ हरोब्ला बा खोथाखौ हरोब्ला जोंनि हग्राजुलि बियाब बाथौ गौथुमा फैनानै दिनैनि बायदि गाजा गोमजायै हेफाजाब खालामगोन होननानै राय होदों आरो बेजों लोगोसे बे गायसनथायाव जोंनि 85 भिलेजानो साबायखर बावदों आरो बिथांमोनल' नङा जोंनि हग्राजुलि बियाब गौथुमनि सिङाव आरोबाव जिखिनि सेरजों नांफानानै गुबुन धोरोमारि सुबुंफोर दङ बिथांमोनाबो दा बावैनो बा देग्लायनि बोसोरावनो माखासे बाथौ गायनाय माखासे राय होगासिनो दङ आरो इतिमयधि जोंनि गेजेराव गुबुन धोरोमनि माखासे सुबुंफोरा दासिम बाथौ गायगासिनो दङ आरो बेजों लोगोसे मोनसे गोजोनथावना रादाबाव दान मोनसेसोनि सिगां जोंनि गेजेराव माखासे मिसनारि बिथांमोनाबो सिजौ गायबाय बाथौ गायबाय आरो बेबायदिनो आसा खालामदों जोंनि हग्राजुलि आनसलिकनि गेजेराव जिखिनि गुबुनारि धोरोमारि सुबुंफोर दङ बिथांमोनाबो थाबैनो बाथौ धोरोमखौ गोबानानै लागोन होननानै जोङो मिथिनानै मोनदों आरो हदाय बिथांमोननि बाथौ जिथु गायगोन बे गायनाय हाबाफारियाव हग्राजुलि बियाबा अरायसम हेफाजाबाव थाबाय थागोन। हग्राजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरि माधब बसुमतारीया जोंनि बाथौ बिमुंसाराव दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों माखासे खौरां होनायनि थाखाय जों माधब बसुमतारी बिथांनिसिम जोंनि बाथौ बिमुंसारनि रोजा साबायखर बावबाय।